टंलायाव आर्चारि बोरला गावनाय मावबादा बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि टंला थानानि सिङाव थानाय टंला दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आर्चारि बोरला गावनाय मावबादा बेखेवबाय। बे मावबादाया भेरगाव जिल्ला आर्चारि फसंथाननिफ्राय टंला इउनिट आर्चारि मावबादाया दिनैनिफ्राय जागायजेनगोन होनना मिथिहोयो टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि कबिन बर'आ। मावबादाखौ बेखेवना होयो भेरगाव जिल्ला आर्चारि फसंथाननि हेम बर' बिथाङा। गोसो गुदुं सोलोंसाया सोलोंनो बाहागो लानो थाखाय टंला दखरा बर' फरायसा आफादनि मावख'आव सुलाद लानो हागोन। मोनसे गोदानहै जा गेलेनाय हाबाफारि बे गेलेनाय हाबाफारिया टंला दखरा बर' फरायसा आफादनिफ्रायनो बानजायनायावहायबो जाफुंदों। जाय गेलेनायनि मुङा आर्चारि बोरला गावनाय बेखौ नोंथांमोना दिनै बेखेवजेनबाय। बेवहाय नोंथाङा मा बुङो? दिनै जोङो टंला दखरा एबसुनिफ्राय गोलाव समनिफ्रायनो जिथु लाबोनाय थांखि जे टंला एलेकायावहाय गुबुन गुबुन बिथिङाव गेलेगिरि दंब्लाबो दिनै बोरला गावनाय बिथिङाव जथेस्थ' गोग्लैसोनाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। दिनै जोंनि एलेकायाव बा टंला ओनसोलाव बोरला गावनाय सासेबो प्लेयार नागिरनानै मोननो नागिरा। साफा सानै दंमोन, खिन्थु भेरगाव खैराबारि बायदियाव थांनानै ट्रेनिंखौ लानो गोनां जादोंमोन। दिनै टंलायाव बेबायदि थासारि, ओंखायनो गुबुना दायथ' लायाब्लाबो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ दाफुंनो थाखाय जे मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेतु जौगानायनि बाथ्रा बुंबोबाय थादों बा खामानि मावबाय थादों, थिग बिदिनो बर' हारियाबो बिश्वनि दरबाराव जुदि सिनायथि मोननांगौ जायोबा, दा बर' हारियाबो जुदि जौगानांगौ जायोबा जों गेलेनायनि बिथिंखौ जोङो गारनानै दोननो हाया। दा गेलेनाय बिथिंखौबो जों एबसुआ जे बर' हारिनि गेजेराव साफ्रोमबो माने जौगाफुनाय बा दावगाबाय थानाय जे गथ' गथायफोरखौ बे बोरला गावनायनि ट्रेनिं होनानै जोङो गोजौसिम लांनायनि जे थांखि लानाय जादों। बेनि गेजेरजों टंलायाव दिनै जिहेतु बेखेवजेनबाय, बेवहाय साबेसे सोलोंसा दं? दिनै दा बर्थमान जोंनि गेजेराव 15 जना मुं थिसननानै दोनदों आरो गोबां माने फरायसा फरायसुलिफोरानो माने फैनो थाखाय जगाजग खालामगासिनो दङ। दा बे समावहाय मावबादा जिहेतु नोंथाङा बेखेवजेनबाय दिनै, सोलोंसाफोर बा जायफोरा सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोनखौ मा होनना खावलायो? बेहाय जों बुंनो सानो बे समा दाबो दङ। दिनै जास्ट बेखेवदोंल'सो आरो गाबोननिफ्रायनो माने ट्रेनिंआ रेगुलार सोलिबाय थागोन आरो गोबां सम दङ। दा बिनि गेजेरजोंनो जायफ्रानि माने गोसो गुदुं, माने बोरला गावनानै गावनि लाइफखौ दानो लुबैदों, न'खरखौ माने नायनो लुबैदों, हारिखौ फोजौनो लुबैदों, बेबायदि बेक्तिफ्रानो जोंजों जगाजग खालामनानै नैबे जोंनि टंला इउनिट आर्चारि ट्रेनिं सेन्टाराव फैनानै सोलोंनो हागोन। बे खाबुखौ जों लाखिना दोननाय जादों। बेनि गेजेरजों आरो मोनसे खोथा मिथिनो लुबैदों, जायफोर सोलोंनो बाहागो लानो सानदों बिथांनिफ्राय माबाफोर फिस लानायनि राहा खालामदों? दा बर्थमान जोङो फिस बिदि लायाखै। जास्ट जोङो टारगेट जिथु बर्ड बेखौ बायग्रोनो थाखाय जोङो माने मिनिमाम माबा मोनसे खरसा लाग्रोनाय जादों। बाद बाखि जोङो दासिमबो थिग खालामनाय जायाखै। भेरगाव जिल्लानि आर्चारि एस'सियेसननि सिङावहाय दिनै जिहेतु टंलायाव इउनिट मोनसे दाबाय आरो इउनिट मोनसे दानानै बेवहाय मावबादा, जि बोरला गावनायनि मावबादा, बे बोरला गावनायनि मावबादाखौ बेखेवजेनबाय नोंथाङा सासे लेङाइ आफादगिरि हिसाबै दिनै टंला इउनिटनि जा मावबादाफोरखौ बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? खुलुमबाय, आंनि मुङा हेमन्त बसुमतारी, आं भेरगाव आर्चारि एस'सियेसननि लेङाइ आफादगिरि। नैबे समाव आं गिबियावनो टंला दखरा बर' फरायसा आफादनिसिम आंनिफ्राय साबायखर बावनाय जासिबाय। मानो होनबा गोबां समनिफ्राय बिथांमोना इउनिटखौ खुलिनो थाखाय जोंजों रायज्लायगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै बिथांमोना नैबे जिथु मावबादा आर्चारि एस'सियेसन बेखौ दिनै बिथांमोना बेखेवबाय आरो बेखेवनायाव आंखौ आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं फिन खेबसेबाव साबायखर बावबाय। जिथु नैबे मावबादा, बे मावबादानि थ्रुयै जिथु बिथांमोना जिथु स्टेप लाबाय, बेयाव गोबां गथ'फोरा स्कप मोनगोन, गेलेनो मोनगोन। जाहाथे आं बेखौबो मिजिंथियो जाहाथे टंलानिफ्राय नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार ओंखारो, आं आंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय।
दा बे समावहाय नोंथांनि जा फोरोंनाय खान्थि बा नोंथांमोननि एसोसिएसननि जिथु फोरोंनाय खान्थि बे फोरोंनाय खान्थिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांसो जायगायाव गोसारनानै दायो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बुंनो थाङोब्ला जों उदालगुरियाव दायो जोंहा मोनबा इउनिट जाबाय सोलिगासिनो दं। ओमफ्राय बे नोंथांमोननि एसोसिएसननिफ्राय इन्टारनेसनेल गेलेनायावहाय बाहागो लाहैनो हानाय साबेसे दं? जोंनि भेरगाव एसोसिएसननिफ्राय दायो 10 प्लेयारफोर इन्टारनेसनेल प्लेयार दङ। ओरैनो बबे गेमआव? रिकाबाव दङ, गासैबो इन्टारनेसनेल रिकाबानो जायो, बेम्बआवनो जाया। Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.